बुङा बिसिनिखौ আমি উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ যেটো ৭খন ৰাজ্য এই ৭খন ৰাজ্যটো আমি সদায় হাত ভনী বুলি কওঁ কিন্তু সেই হাত ভনীৰ নামটো কোনো মিটিঙতে উল্লেখ নকৰে মই সেই কথাতে আজি ক'ব বিচাৰিছো সাতটা ভনী কোন কোন অসমৰটো হ'ল উষা দেৱী নাগালেণ্ডৰটো উলুপি মই আজি উলুপিৰ বাইদেউৰ এই ৰাজ্যত আহিছো আৰু আহি মই খুব আনন্দ লভিছো তাৰমানে অৰুণাচলতো হল ৰুক্মিণী মণিপুৰতো হল চিত্ৰাংগদা ত্ৰিপুৰাতো হল ত্ৰিপুৰা সুন্দৰী মেঘালয়তো হল প্ৰমিলা এই হাত ভনী আমি একেটা পৰিয়ালৰে গতিকে আমাৰ মাজত ভাষিকভাৱে হওক সাংস্কৃতিকভাৱে হওক আমাৰ মাজত এটা ইউনিটি আছে আৰু আমাৰ মাজত যেটো সমন্বয় বুলি কয় এই সমন্বয়টো আমাৰ মাজত এটা সমন্বয় এটা আছে दा बाथ्रा जाहैबाय दानि मानगोनां गाहाय आलासिया बुंदों जे जिबिलाक कसारिनि एलिमेन्ट्सफोर दङ गोबां दङ दिनै मेस कसारि थाबाय डिमासा थाबाय त्रिपुरा थाबाय धिमाल थाबाय बर' थाबाय थेङाल थाबाय सनवाल थाबाय दा गोबां कसारिफोर थाबाय बे कसारिफोरनि गेजेराव माखासेफोरना रावा गैला जेरै सनवालफोरना रावा गोमालांबाय किन्तु गुबुनफोरना दङ राभाफोरना दं गुबुन गार'फोरना दं बेफोर रावफ्रा जोंनि गेजेराव गोरोबलायो नृतात्त्विकभाबै नायोब्ला जों जे मोनसे फोलेरनिमोन मोनसे समाव बे गमाय नंगौ थारमाने जों मोनसे फोलेर दा बेखौ थिक खालामनो थाङोब्ला जोंनि गेजेराव जों ज' जानांगोन आरो बिनि थाखाय मोनफ्रोमबो जिबिलाक माहारियारि आफादफोर दङ बे ज' जानानै खामानि मावनांगोन ज' जानानै जों बुंनांगोन जिहेतु लिरनाय गैयै रावफ्रा सानफ्रामबो सोलायबाय थायो होनना बुंदों मोनसे समाव जों रावखौ एखे रावखौनो रायलायोमोन किन्तु गेट साहेबा बुंलांदों बे गासैबो बड' फोलेरनि किन्तु बिसिनि रावा एसे एसे सोलायनायानो जाहैबाय दा आनराइटेड लेंगुवेज इज अलवेज चेन्जेबल लिरनाय राव गैयै रावफ्रा जेब्लाबो सोलायबाय थायो बे सोलायनायखायनो दिनै जोंनि रावफ्रा गोजानाव थालायनायखाय एसे एसे सोलायदों किन्तु जोंनि गोसोफोर